खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो BTC जब रिजाल्ट दा BTC आव दिनै गोबां जबनि रिजाल्ट जायफोरा माने इन्टारभिउ जाखांबाय एबा इन्टारभिउनि उनाव फाइबा थांबाय दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्ट होनो गोनां दङ आरो LPUP TET नि रिजाल्ट होनो गोनां दङ लोगोसेनो VCDC Secreatry नि रिजाल्ट होनो गोनां दङ ग्रेड 3 नि HS लेभेल एबा ग्रेजुवेट लेभेलनि गोबां रिजाल्ट होनो गोनां दङ दा बैफोरखौ लानानै गोबां केन्डिडेट्सफोरानो गोनो गोथो एबा माब्ला होगोन दा बैखौ साननानै दिनै गोबां गोनो गोथो गोसोआव सानखांनाय फैदों दिनै BTC सरकार एबा प्रमद बर' CM बिथाङाबो दा रोखायै दिनै बुंनो हायाखै एबा बुंदों नाथाय मोनसे सम होदों दा बैनि समनि सिगां मोनसे फोसावगोन नाथाय जोङो साननानै जुदि नायोब्ला एक्सपेक्ट खालामोब्ला मोनसे थि समखौ जों हमनानै लानो हायो जेराव बै डेटनि खालारनि गेजेराव होथारगोन एबा होगोन जों बेखौ हमनानै लानो हायो गिबियाव जोङो सावरायनि दा बेयाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि गासै 414 पस्टखौ दा बेनि रिजाल्टखौ होनो गोनां दङ दा बेनि दा फाइबा एबा बेनि थाबायनाय दा बेयो जोबनानै थांबाय नाथाय बेनि रिजाल्टखौ दासिम होआखै दा बेयो होनो गोनां दङ लोगोसेनो LPUP TET नि 1000 जब होबावगोन दा बेनि बागै मानगोनां CM बिथाङा फोसावखादोंमोन दा बेनिबो रिजाल्ट होनो गोनां दङ लोगोसे VCDC सेक्रेटारिनि गासै पस्ट दंमोन 440 दा बे पस्टनिबो रिजाल्ट होनो गोनां दङ जायनो माने रिटेन एग्जाम पास जादोंमोन दा बेनि उनाव फाइबा होखांबाय दा फाइबा होखांनायनि उनाव दायो रिजाल्टखौ नेनानै दङ लोगोसेनो ग्रेड 3 आव दंमोन HS लेभेलाव दंमोन 104 पस्ट लोगोसे ग्रेजुवेट लेभेलाव 190 पस्ट दा बैफोर एग्जामनि फाइबा थांबाय फाइबा रिटेननि उनाव फाइबाबो जोबबाय दा दायो गोबां केन्डिडेट्सफोरा माब्ला होगोन माब्ला रिजाल्ट होगोन दा बेखौ नेनानै दङ नाथाय मोनसे सम जोङो मोनसे साननानै दोननो हायो दा बै समनि गेजेराव होगोन मानगोनां BTC नि CM बिथाङाबो मोनसे सम होदों मडेल कोड अफ कन्डाक्ट नि सिगां गोग्लैनायनि इलेक्शननि मडेल कोड अफ कन्डाक्ट गोग्लैनायनि सिगां रिजाल्टखौ होगोन दा बेखौ मानगोनां CM बिथाङाबो रोखायै बुंनानै होदों अब्ला जोङो बै समखौ माबे डेटआव होगोन माबे समखौ जोङो हमनानै लानो हायो दा बेखौ जोङो रोखायै नायनि फै जों दायो खायसे गोनांथार खालार दा बै खालाराव जोङो BTC जब रिजाल्टसफोरखौ होगोन होननानै मोनसे साननानै लानो हायो एबा आइडिया लानो हायो दा बैफोर गोनांथार खालारखौ जोङो फै फारसेनिफ्राय नायलांनि जुदि मडेल कोड अफ कन्डाक्ट इलेक्शननि जा कोड अफ कन्डाक्टआ जुदि जायोब्ला दा 20 आगस्टआव जुदि मडेल कोड अफ कन्डाक्ट जायोब्ला दा बैनि सिगाङाव जोङो मोननो हायो गाबोननि खालार दा बियो 14 आगस्ट दा 14 आगस्टखौबो मोनसे जोङो बैखालि रिजाल्ट होगोन होननानै जों एसे साननानै लानो हायो नाथाय 15 आगस्टखौ दा बैखालि रिजाल्टखौ होगोन होननानै जोङो बारा आसा लानो हाया मानो होनना बुङोब्ला बैखालि मोनसे जोंनि उदांस्रि सान फालिनाय जागोन नाथाय 16 खालारावबो जों एसे आसा खालामनो हायो बै दिनखालिबो रिजाल्ट होगोन होननानै दा बेनि उनाव दङ 17 आगस्टआवबो जोङो एसे आसा खालामनो हायो रिजाल्टखौ होगोन होननानै 18 आगस्ट थाहैबावबाय दा 18 आगस्टआवबो जोङो एसे आसा खालामनो हायो नाथाय बेनि उनाव दङ 19 आगस्ट 19 आगस्ट दा 19 आगस्टआव जोङो दा बैसिम डेडलाइनखौ दोननो हायो 19 आगस्टआव होगोन होथारगोन दा बेखौ साननो हायो जुदि होआब्ला दा बैनि उनाव जोङो जेबो आसाखौ लाहैनो हाया मानो होनना बुङोब्ला 19 आगस्टआव जुदि रिजाल्टखौ होयोब्ला बैनि नेक्स्ट दिनाव 20 आगस्टआव एपइन्टमेन्टखौ राननो हायो नैबेखौ जोङो मोनसे आइडिया खालामनो हायो नाथायबा दिनै गोबां केन्डिडेट्सफोरा गोनो गोथो साननानै दिनै दङ दा 20 आगस्टआव मडेल कोड अफ कन्डाक्ट जागोन होननानै जों मोनसे साननानैबो दोनदों अब्ला बैनि सिगां रिजाल्टखौ होगोन होआब्लाथाय दा इलेक्शननि उनाव थांगोन दा बेखौ जोङो साननानै दोननो हायो जोङो BTC गभर्नमेन्टनि CSP वेबसाइटआव जुदि हाबनानै नायोब्ला जों बेयाव जेबो गोदान नटिफिकेशनखौ नुनो मोननाय जाया मानो होननानै बुङोब्ला दायो जेबो जबनि बिदि माने एडभार्टाइजमेन्ट जबनि डिक्लेयार दा बिदि जाथ'वाखै गोदानै जुदि होयोब्ला नैबे मडेल कोड अफ कन्डाक्टनि सिगांसो जोङो नटिफिकेशनखौ नुनो मोननाय जागोन अके दिनै जोङो BTC गभर्नमेन्ट रिजाल्टनि सायाव रोखायै सावरायबाय एबा गोनांथार खालारनि सायाव जों सावरायनाय जाबाय दिनैनि थाखाय जोङो बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय जोङो बैफोर खालाराव जोङो थियारि जानानै थानो हायो एबा रिजाल्टखौ नेनानै थानो हायो अके अब्ला दिनै बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों